Malaikat mem. Kamera keluarin kutkan itu. Pilih di mana pisah rokok tunggu selesai. Nay hazu awal. Jai Mahabharata. By the night first time be. Cia, tanglali jibang. Waiterki. Bidinya kardeng. Iba kardeng. Hello everyone, welcome to my YouTube channel. Khulumbai nोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दं आंबो गामियाव फैनानै बिराद मोजाङैनो दं ओमफ्राय नोंथांमोनाथ' मिन्थिखागासिनो जेनेबा जोंना शुटिं सोलिगासिनो दोहौ मुभिनि ओमफ्राय जोङो दा मोनसे बिउटिफुल लोकेशनाव थांगासिनो बिकज मुभिनि जा ड्रामा बेयाव मोनसे लोकेशन डिमान्ड खालामो हादाननि स' जोङो हादानाव थांगासिनो भुटानथिं जायो माने जेनेबा बे हाजोखौ बारबानो भुटान आरो जेनेबा बे हाजोखौ बारबानो नङा बे हाजोआनो भुटान हिमालय हाजो सेराव थांगासिनो दङ बे खाथियाव थांगासिनो आरोना ओमफ्राय आंजों दंफायो मिस्टार गयारि खुलुमबाय रैसुमै ओमफ्राय नैथिं जोंहा दङ जयदेब जोमैरानि ओमफ्राय नैथिं जोंहा दङ जोमै Naina atau kadang deh, nalimun. आंसो जोमै नामखौ जा फसायोमोन आंना लोगो सासे दङ आङो माने जोमैखौ मानो फसायो होनबाथाय स्काई Sky. अलंबार आर्ट एकाडेमि देखायना हो अलंबार आर्ट एकाडेमि माबा बेयो मोनसे दाख्लै आं 69 सोंबाय आर्ट स्कुल अलंबार आर्ट एकाडेमि Nawa michiba wana wa. स' नोंथांमोना नायलांबाय थादो बिथांनि ब्लगखौ बिथाङा बिहाइन्ड द सिनखौ देखायगोन गासिखौबो देखायजोबनो हाया जिखिनिखौ पसिबिलिटि बेखौ मेनटेन खालामनानै देखायलांगोन स' नायलांबाय थाथ'दो आंनि ब्लगखौ जोबजासिम So guys, जों गारिखौ बे न'खरसेयावनो दोनथ'नांबाय आरोना बिकज जा जोंनि एक्जेक्ट हादाननि लकेशन बियो बे लकेशननिफ्राय अलमस्ट 4 किल'मिटार्स गोजानमोन जायखौ जोङो थाबायलांनांदों बाट माने ओरैनोबा गारिखौ सोजायो आरोना बाट अखा बोथोरमोन नालाय अखा हानानै एकदम लामाया हाब्रु गोजा जाना दंमोन जायनि थाखाय जों गारिखौ लांनो हायासै ओमफ्राय जोंनि लकेशना एकदम हाजो सेरथाराव नालाय एकदम हनै नुहुरनाय बिउटिफुल लकेशना एकदम हाजो सेरनिया बिनि खाथियाव जों थांगोन आरोना ओमफ्राय थाबायलांनांबाय बाट जोङो गासिबो टीमानो एकदम इन्ट्रेस्टिंमोन नालाय बयबो जमा जमा रायलायै मायै बिदिनो जक्स क्रेक खालामलायनानै थांदोंमोन बेखायनो जोङो पात्ताबो मोनासै बाय द वे इन्जय खालामनानै थांबाय उनाव ओजों सहैनानैसो जों रियेलाइज खालामबाय आरोना जे जों एथ'ग्राब गोजान थाबायबोबाय होननानै नै गयारिया जक क्रेक खालामबोगासिनोमोन खुलुमबाय माबाय बिदि माबा माबि बुंगासिनोमोन आरोना बेनाथ' हेबिटखा नालाय फाल्तु खोथा बुंनायनि स' फैयै फैनानै जोङो नैबे मोनसे लकेशनाव सफैबाय आरोना ओमफ्राय बे लकेशनखौबो फसायदोंमोन बिकज बिनिफ्राय जा हाजोनि भिउ बेखौ बिराद माने प्रिटि नुहरदोंमोन बाट देन जेरैबायदि लकेशन जोंनि माने स्ट'रिनि स्क्रिप्टआव डिमान्ड खालामो बेजों मिलायनाय नङामोन आरोना बेखायनो जों बे लकेशनखौ लानाय जायासै न' डाउट बिराद प्रिटिमोन बाट देन मानसिफोर थायामोन आरोना बे लकेशनाव माने बोरमाफोरखौसो दोनखायोमोन नालाय नै बोरमा गोजा गासिबो ब्लेक गेजेराव मासेल' गल्डेन नुबाय आङो ओमफ्राय बेयाव जोंना टिमा दसे रेस्ट लाबाय आरोना सोरबा दै लोंगासिनोमोन सोरबा जिरायगासिनोमोन सोरबा बिदिनो रेस्ट खालामगासिनोमोन स' बेयाव दसे जिरायनानै जों जोंनि जा एक्जेक्ट लकेशन बिसिम आवगायलांबाय आरोना नै बे बुस्थुखौ आं गामियाव नुफैबाय दिनै फार्स्ट टाइम बे बुस्थुखौ नुदों आङो बथलाव सुइच बर्ड नै जों दा अलमस्ट लकेशनावनो सफैबाय ओमफ्राय नै Query Malaikat mem थाबायगोन देना प्लिज ना होखागोन बेखौ ओरैबाबो नै लकेशना बे न'आवनो लागोन बिथिं हाजो नैयाव लागासिनो सुटखौ स'
So guys बेनोमोन आरोना लकेशना बाट आङो नोंथांमोननो मोजाङै दिन्थिनो हायासै बिकज आङो सहैग्रा गानस्लायनांबाय ओमफ्राय मेकआपखौबो टाचआप खालामजानांबाय ओमफ्राय नायदो बेयाव मा दङ गुमा ओमफ्राय बे गुमाखौ जोङो मा खालामो बेखौ नोंथांमोना जोंनि जा दोहौ मुभि बेयाव नुगोन आरोना So I hope everyone is excited to see the movie. So yes guys, stay tuned. ओमफ्राय जोंखौ अखाया बिराद डिस्टार्ब होगासिनोमोन हालाय गारलाय but then जोङो जोंनि shoot बेखौ successfully complete खालामनो हाबाय आरोना ओमफ्राय by the way मोजांबो जादों because ओरैबायदि गरममोन अखा हानानै एसे सान्ति होदों आरोना जोंखौ थान्दा खालामहोदों बोथोरा ओमफ्राय मोननै सिन लाखांनानैनो अखाया आरो हाबावबाय आरोना ओमफ्राय बेयाव गयारिया माने अखायाव माबाफोर सिन दंबा बिगासिनोमोन आरोना ओंखारनो लुबैबाय थादों बियो अखायाव मिथिबाय होना माबा मोनसे उमुख दङ होननानै केमेराखौल' रेनकट गानहोदो जाबायबो नंगौ नामा ओमफ्राय अखाया दसेल' हानानै गारफिनबायमोन आरोना ओमफ्राय बोथोराबो स्रां जाबायमोन नालाय सम मोननायावनो जिरायनाय रेस्ट लाखानाय जाबाय नालाय ओंखायनो टि ब्रेक लाबाय आरोना बयबो जमा साहा लोंलायबाय लोंनानै जों एगेन शुटखौ कन्टिनिउ खालामबाय आरोना सिराफोरखौनो एसे सोमना जानोसै आंनो होखाद' मालाय आंनि थाखाय बानायना होनाय सायाव सिरा सोमना बेलेग बिमानि फिसा रखम दं नोंसोरलाय बेलेग बिमानि फिसा रखम बिसोर बेलेग बिमानि फिसाखा अयथासार बेलेग बिमानि फिसा रखम साइडआव थांना थाहैदो जोङो दा बै हाजो खाथियाव थांगोन आरोना ओमफ्राय ड्रेसखौबो चेन्ज खालामबावबाय ओमफ्राय बाइकआव थांनोसै बयबो थांजोबा बास साब्रैसोल' थांगोन ओमफ्राय शर्टखौल' लानानै फैगोन आरोना जिरायनि चलो थैंक यू बाय नै हाजोआव सो प्रिटी लामाखौ देखाय नै लामाया नोंनि फनजोंसो बेसे गोजान थांजायो आरो बोग्रिसिम बोग्रि गोजान माथो आंना आखाइया ओरैबायदि खामजोब्बायना आलौगासिनो खामनायजोंनो आलौजोब्बाय ओमफ्राय बे माने बे ब्लाउस गाननाय बे शल्जाराथ' माने जेने थेनेसो दङ खामनानैनो माने गानजाबाय थागासिनो ना खेवनाय गाननाय बिदिनो ओमफ्राय पुरा रेशेस फैजोब्बाय आरोना हाग्रायाव मोनफैबाय जोङो खिया थांलालै गिबाय आं मैदेर खि गोथां नामा है गोथां नङा गोरानसो जाबायलै गोरान खिसो फिथिंदोलै ओंखारदो हैथ' है थांजालालै थांजाबावो थाबायना थांसै ससे एखेसो जायगा माथो थ' माखौ गियो मा होनो गयपादुरा नै जोंना उदां केमेरामेन नरेश सर नायना है थिग खनसे ससमा लालायदो माथो सान्दुं गोसालै ओइ हाजोखौ नाहर बेसेबां साइज नुदों वाव प्रिटि मैदेर फैजानो गिबाय जोंना एक्टरफोरा बेखायनो थांलानो गिख'थार एक्टरा जोङो दा मोनसे सिक्वेन्स लाखांबाय ओमफ्राय दा लकेसनाव थांगासिनो माने जा लकेसन जोङो जेराव शुटिं लागासिनो नैबे लकेसनाव आरोना मैदेरखौ गिनानै सासेया बाब्रे दसेनो खारहां माहां ओमफ्राय मैदेर फैदो होननानै मानसिफोरा गाख्रावदोंमोन आरोना ओमफ्राय मैदेर नङा एक्चुवेलि मैसोसोमोन ओमफ्राय बा आसोला सिगां खारनाया ओमफ्राय बे सासे फार्स्टनिया सासे डेन्जार खारखादों गारनानै बा साथायाबो बिदिनो फुवारखानाय बिदिनो खारदों इबो खारदों बिसोर साथामा खारदों ओमफ्राय जों सानैया थालांबायमोन लास्टावनो बिराद दुस्थ' इसोरो बा र' नोंसोरखो दा बायदियाव थैगोनबाबो मोननाय नङा रावखौबो हेल्प बेथ' सिगाङावनो खारखायो सिगाङावनो मा बुङो आसोल जय महाभारत खुलुमबाय फालतु